खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो गुरैयै खावलायहरखानाय थालायबाय। दिनैनि गोदान आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना अरुणदयनि नैबे थांनाय मासाव 1.0आनो जा 2.0आनो जा आरो 3.0आनो जा बिथांमोना थांनाय जि नभेम्बर मासाव राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखैमोन दे। थांनाय नभेम्बर मासाव बिथांमोना बे नभेम्बर मासाव बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखैमोन। 1.0 आरो 2.0आबो मोननो हायाखैमोन आरो गोदानै बे 3.0आबो बेवहाय माने मोननो हाथ'वाखैमोन। दा बे थांनाय मासनि जि राङारि अनसुंथाइखौ नैबे डिसेम्बरनि दा सोलिफुबाय थानाय डिसेम्बरनि मायाव जागोन 14 थारिखआव 14 डिसेम्बराव नोंथांमोना बे राङारि अनसुंथाइखौ मोनगोन आरो बे राङारि अनसुंथाइ माने अरुणदयनि जि 1.0 आरो 2.0 आरो लोगोसे बे गोदानै जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दे 3.0 बिथांमोनाबो माने नैबे 14 डिसेम्बराव नोंथांमोना माने बे अरुणदयनि रांखौ मोननो हासिगोन आरो। दा बेनि गेजेरावनो नोंथांमोननि एरियायाव बयनिबो एरियायाव सार्भे सोलिगासिनो दं दे लोगोफोर। दा बेवहाय सार्भेयाव गोजाम आरो गोदान आरो मा होनो सिगांनि जि मोनखाबाय थानाय बिथांमोनाबो गोदानै डकुमेन्ट्सखौ जमा होफिननांगोन आरो। मानो होनबा सिगांनियाव बेफोरो सिगां मासफोरनियाव गोबाङानो बे डकुमेन्ट्सखौ गोदान होफिननो हायाखैमोन दै, नाथाय नैबारनियाव माने गोदानै जमा होफिननांदों आरो। बेनिखायनो नोंथांमोना जाय बिथांजोमोना आइजोफ्रा थारमाने सिगाङाव अरुणदयनि राङारि अनसुंथाइखौ मोनबोबाय थाखादोंमोन जे 1.0 आरो 2.0आनो जा बा 3.0आनो जा नोंथांमोना गोदानै माने जमा होफिननांगोन आरो फर्मखौ। नोंथांनि जि डकुमेन्ट्स जेरै आधार कार्ड, पान कार्ड, बेनिफ्राय बेंक एकाउन्ट बेखौ नोंथांमोना गोदानै जमा होफिनथारनो नांगोन दै। आरो नोंथांनि जि बेंक बे बेंकआ आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना अरुणदयनि राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन दे लोगोफोर। बेवहाय 1.0 आरो 2.0आल' होफिननांगौ बे नङा आरो गोदान 3.0आल' होफिननांगौ बे नङा, गासिबो नोंथांमोना गोदानै डकुमेन्ट्सखौ जमा होफिननांगोन आरो बे डकुमेन्ट्स माखाखौ। दा नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ बहा जमा होनो बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै। जोंनि एरियायाव बियो गाव गावनि ग्राम पन्सायतनि पिसिडिसिआव सोलिगासिनो दं। पिसिडिसिआव थाङाल'सिनो नोंथांमोना गाव गावनि नैबे गामिनि जाय बिथांमोना मेम्बार दं पिसिडिसिनि बिथांमोननि आखायाव जमा होनानै नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ जमा होनो हागोन आरो। बे 1.0आनो जा 2.0आनो जा बा 3.0आनो जा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जमा होबानो जाबाय। बे दा सोलिफुबाय थानाय जि बिटिसि सरकारनि जाय बिथांमोना पिसिडिसिनि मेम्बार आरो चेयारमेन दं आरो नोंथांमोना बिसोरनो बे नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ जमा होब्लानो नैबे 14 डिसेम्बराव अलरेडि नोंथांमोना फैसाखौ मोनहैनो हागोन आरो। दा बेखिनिखौ जुदि नोंथांमोना मोनथियाखैब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा निस्सय मिथिनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावनानै लायाखैबा थाबैनो मावनानै ला। बेयो मोनफ्रोमबो गामियाव सोलिगासिनो दं दासिमबो। दा नोंथांमोना बेखौ माने गोबाव खालामनांला, 14 डिसेम्बराथ' बारा गैला। बेनिखायनो नोंथांमोना फैसा सोयैनि सिगांनो अरुणदयनि राङारि अनसुंथाइखौ मोनैनि सिगांनो नोंथांमोना थाबैनो बे डकुमेन्ट्सखौ जमा होनानै लाबानो जाबाय आरो। गाव गावनि बे गामिनि जाय बिथांमोना मेम्बार दं बिथांमोननि आखायाव नोंथांमोना जमा होनानै लाबानो जाबाय। बे खामानिया जोंनि एरियायाव सोलिगासिनो दं दै लोगोफोर। नोंथांमोनाबो बेखौ जमा होनानै लाफिनबानो जाबाय आरो। नेक्स्टआव नोंथांमोना 14 डिसेम्बराव माने बे राङारि अनसुंथाइखौ बे अरुणदयनि फैसाखौ नोंथांमोना मोनहैनो हानाय बायदि आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। नोंथांमोना जुदि बे खामानिखौ मावाखैबा थाबैनो मावनानै लादो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। बेबायदिनो गोदान जुदि अरुणदयनि गोदान आपडेट फैयोब्ला आरो आं नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो नाजागोन। लोगोफोर थेंक इउ, बाय बाय।